लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनाय थालायबाय। स' नोंथांमोना सिगांनि ससे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ जे दिनै आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। स' लोगोफोर नोंथांमोना थांनाय 2 बोसोर सिगां एबा 2 इयार्स सिगां नोंथांमोना जौगा फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गुवाहाटी चारियाली मिउजिक भिडिअखौथ' गोबाङानो नायखांखाबाय आरो नायनानै गोबाङानो मोजां मोनदों जानांगौ। दा बेनिनो गोदानै आरोबाव गुवाहाटी चारियाली पार्ट 2 एबा गुवाहाटी चारियाली नैथि खोन्दो फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर, एबा गुवाहाटी चारियाली पार्ट 2 मेथाइखौ कम्प'ज खालामगासिनो दङ दे लोगोफोर। स' बेखौ गुवाहाटी चारियाली मेथाइ रोजाबगिरि कमला स्वर्गियारी बिथाङानो गावनि के स्वर्गियारी इउटुब चेनेलनि गेजेरजों ससे क्लिप्सखौ हगारनानै होदों दे लोगोफोर। दा नोंथांमोना बे गुवाहाटी चारियाली पार्ट 2 खौ सोर सोर नायनो बेसेबां एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय दे लोगोफोर। आरो बे गुवाहाटी चारियाली मेथाइ एबा मिउजिक भिडिअआ गोबां मानसिफोरजोंनो अनसायजादोंमोन आरो गोबाङानो नायनानैबो मोजां मोनदोंमोन आरो गोबां ट्रेन्डिंबो जादोंमोन बे मिउजिक भिडिअआ। स' दासिमाव 2 इयार जाबाय आरो बियो 25 मिलियननिबो बांसिन भिउस मोनबाय दे लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ। आरो बे मिउजिक भिडिअआवनो जोंहा फाव खालामगिरि दङमोन बर'निनो लेजेन्डारि एक्टर बिथां राजिब कुमार ब्रह्म, लोगोसे दिप्ति बसुमतारी बिथांजोआ। आरो दा नेक्स्टआव फैनो गोनां बे गुवाहाटी चारियाली पार्ट 2 आवबो नोंथांमोना सोर सोर फाव खालामगिरिफोरखौ फाव खालामजानो लुगैयो कमेन्ट खालामथारोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे गोदान आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।